खुलुमबाय रायजोफोर फेथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आङो ससियेल मिडियायावहाय सासे आइजोनि भिडिअखौहाय ओरैबायदि गोरोन्थि मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो। निश्चय नुखाबाय जानांगौ भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय जोंहानिख्रुइबो गाज्रिसिन नखर बर' नखरफोर दङ। स' बेवहाय आङो जोबोद इम्परटेन्ट मोन्दांथि शेयार खालामनोसै नोंथांमोननि सिगाङाव। ओमफ्राय बियो न्याय ना अन्याय खालामनाय जादों बेखौ आं मिथिया। मानो होनोब्ला दिनैयो आबसुनि मुङाव बाथौनि मुङाव नखरफ्रोमबो माने 500 हाजारसे आरो लोगोसे माइरं सेरथाम ना मा इदि खांदों होनदोंमोन आइ? माइरं 5 केजि गाहाम इदि खांदों आरो फैसाजों लोगोसे माइरं। स' आरो अबावबा सोरबा अबावबा 1500 अबावबा 500। ओमफ्राय नोंथांमोना नुखादों दिनैयो हाजिरानि दामा अनलि 200। ओमफ्राय माइरंनि दामा केजियावनो 40 थाखा। गतिके आङो बुंनो सानदोंखि इयो न्याय ना अन्याय। दिनै हाजिरानि दामा 200 अनलि, हाजिरानि दामा बेनो बे, खिन्थु माइरंनि दामा एकदम बेसेबा गोजौआव माने 20 थाखानिफ्राय दिनै 40 थाखा जाबाय। होमबा बैफोरबायदिया जायनिखि हाजिरा मावनानै जाग्रा। स' बैफोरबायदिया दिनै हाजिरा मावनानैबो माने न'आवनो जानोनो थोआ, सोलिनानै थोआ, माइरं बायनानै जानाया बादानो मैगं थाइगं माखौ जागोन नङा होमबा? स' बेबायदि मानसिया बेबायदि नखरा दिनै आबसुनो हरनांगौ, बाथौनो हरनांगौ, मानिबा मिथिंनि रायजोनि कालेक्ट खालामनायफोरबायदि हरनांगौ। बेबो 100 200 नङा, मुथा मुथि 500 1000 2000 लागै। आरो लोगोसे माइरं बोथिसेनि थाखाय हाजिरा मावदों, खिन्थु माइरं सेरबा हरनांगौ। गतिके बेयो न्याय ना अन्याय? दिनै आबसुनि मुङाव खांदों। आङो दिनै बाक्साखौ जुदि रिजायनानै नायो, आं जेराव थाबोदों बेवहाय आङो साख्रियालानि नखरावल' 500 1000 फैसा खांनाय नुयो। बाखि जुदि साख्रियाल गैया 150ल' खांनाय नुयो। स' बेवहाय आङो एसे सानो आरोना, हयथ' पपुलेसन खमनि थाखाय हयथ' जोंनि एरियायाव बांसिन लादों सानदों आरोना। ओमफ्राय आरो मोनसे सानदों मा, पपुलेसन खमबाबो, पपुलेसन जेराव खम दङ होननानै मिथिदों, बेवहाय मानो मिथिं खुंनांगौ जाखो? आरो मिथिं खुंबाबो एसेबां गिदिर गाजा गोमजायै मानो खुंनांगौ जाखो? जेरै नखरफोरखौ नुखादों नोंथांमोना। जोंहानि न'आ बेबायदि, आरो जोंहानिख्रुइबो माने गाज्रिसिन नखर दङ। स' बेयो आंनि जास्ट मोन्दांथि। सोरनावबा जुदि नांदों, गोरोन्थि जादों, गोरोन्थि बायदि मोनदों, आं निमाहा बियो खर' गंग्लायै। आरो खोथाया माने साननो थांबा बेखौ अन्याय जादों ना न्याय जादों बेखौ माने बिजिरनो लुबैयो आरोना। बाखिना लोगोफोर, नोंथांमोननि बायदिब्ला मा, आंनो कमेन्ट बक्सआव शेयार खालामना होबानो जाबाय। आरो नोंगौ, जोङो मिथिगौ बे आइजोआ गावनि मोन्दांथियावहाय गोरोन्थि बुजिनानैहाय भिडिअखौ हगारदों। आरो मोनसेया जानो हागौ बे आइजोआ माबेबा मोनसे पार्टिखौ बदनाम होनोहाय, गावनि इउटुब साबस्क्राइबारखौ हास्थायनानैहाय, गावनि इउटुबनि भिउसखौहाय बारायहोनो थाखाय बे आइजोआ भिडिअखौ हगारदों जानो हागौ। नाथाय बे भिडिअखौ हगारोब्ला दे सोरनिबा गोसोआव बा सोरनिबा थाखाय माबा मोनसे गोरोन्थि जागोन, बेखौहाय सानस्लाबैयावहाय बे आइजोआ बे भिडिअखौ हगारदों। आंनि मोन्दांथियावबो बे आइजोनि भिडिअ होनाया गोरोन्थि रायजोफोर। बेनिखायनो सिगां सानै हयै स्टाडि खालामनानैहाय भिडिअखौ हगारनांगौ। आइजोनि मथेब्ला गामियावहाय फैसा खांनाय, माइरं खांनाय बेफोरो जानो नाङा। जोङो नुबोगासिनो दङ, जोनोमनिफ्राय लानानै बबेबा मोनसे गामियावहाय माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला बेखौहाय जाफुंहोनो थाखाय गामिनि मदद लानानै रायजो राजानियावहाय नखर नखर थांनानै सोरनियावबा माइरं, सोरनियावबा फैसा, जाय जेसेबां हायो एसेबां उइलिंलि जोङो खांनायखौ नुनो मोनो। आरो जायफ्रा हाया बिसोरखौहाय जोङो गोदोना सौसोमनानैहाय माब्लाबाबो लाबोआ। बियो मोनसे खौसेथिनि थाखायसो रायजो राजाया बे खामानिखौ मावो। नाथाय आइजोनि नुनायावहाय बियो गोरोन्थि रायजोफोर। दा बे आइजोआ मा सानखो? बे आइजोआ मोनसे पार्टिखौहाय बदनाम खालामदों, आबसुखौहाय फैसा खांदों होननानैहाय बे आइजोआ बे भिडिअआवहाय फोरमायनानैहाय होदों। अब्ला आबसुखौ लाजि फोनांदोंना फोनाङाखै?
दिनै आबसुखौ लाजि फोनांबाय। माब्लाबानि समावहाय इउपिपिएल, माब्लाबानि समाव बिपिएफ, माब्लाबानि समाव बनसु। बे आइजोआ बेबायदिनो लाजिबो फोनांनो हागौ। गावनि इउटुबनि भिउनि थाखायल' हास्थायनानैहाय गुबुननि थाखाय खहा खालामोब्ला बेबायदि इउटुबार्सआ मोजां नङा। बियो फैसा खांनाय, माइरं खांनाया माबा मोनसे गेरेन्टि जाबाय नामा? हारिनि मोजांनि थाखायसो, समाजखौ जौगाहोनो थाखायसो गामियारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा न'खर न'खर थांनानै रां खाङो। नोंथांमोननि गामियावल' नङा जानो हागौ, साफ्रोमबो बर' हारिनि गामियावनो बे खामानिखौ मावो। नाथाय दिनैसिमबो माब्लाबाबो बेफोरबायदि गेरेन्टि भिडिअखौहाय नुनो मोनाखैमोन। नाथाय बे आइजोआ दिनैहाय जोबोद गेरेन्टि भिडिअ हगारनायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। आंनि मथेब्ला बे आइजोनि बे एमटि नार्जारी सिख्लानि भिडिअ हगारनायखौहाय आङो साबजानाय मोनाखै रायजोफोर। नंगौ, आङो एमटि नार्जारीनि भिडिअखौहाय गोबां नायो आरो मोजांबो मोनो, लाइक शेयार साबस्क्राइबबो होनानै होयो। नाथाय एमटि नार्जारीया माब्लाबानि समावहाय धोरोमनि बेलायावबो गुलाय गुजाय खालामनो नाजायो। माब्लाबानि समाव आंबो साबजानाय मोना। बबेबा समावहाय गोबांथार गेरेन्टि बाथ्रा बुङो एमटि नार्जारीया। दा थिग बेबायदिनो आरोबाव आबसुखौ लाजि फोनांनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जाहाथे सिस्टार एमटि नार्जारीया साननै हयै स्टाडि खालामनानैहाय भिडिअखौ हगारनाय बायदि आं बेखौनो रिक्वेस्ट खालामबाय। स' नोंथांमोननि थाखाय आंनि भिडिअ हगारनाया गेरेन्टि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।